खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय बिटिआरआव फिन गुलि गावनाय जाथाय बिटिआरआव दंफां माफियानि सायाव गुलि गावनाय जाथाय पर्बतझरायाव दंफां माफियानि सायाव गुलि गावनाय जाथाय जादों सिखावै दंफां लानानै फैनायखौ खौरां मोननानै रुपसि पुलिसआ सिखाव दंफां माफियानि सायाव गुलि गावदोंमोन फेरथाम गुलि गावदोंमोन नाथाय दंफां माफियाया आनज्रायलांनो हादों पुलिसनि आखाइनिफ्राय तुं बागान ओनसोलावनो गंनै ट्रेक्टरजों आबुं जानाय दंफांफोरखौ हमनो हादों रुपसि संरैखाथि हाग्रा ओनसोलनिफ्राय बेफोर दंफांफोरखौ लानानै फैदोंमोन होननानै मिथिहोदों हाग्रा बिफाननिफ्राय सराइबिल बियाबाव नार्जि नार्जारि बिथाङा इन्डिपेन्डेन्ट बा उदां बिजाथि महरै नमिनेसन होदोंमोन नाथाय बिथाङा दा गावनि नमिनेसनखौ बोखांनानै लासिगोन नमिनेसन बोखांनानै लानायनि सिगांनो नार्जि नार्जारि बिथाङा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव आखाइ हमबाय इउपिपिएल दोलोनि बिजाथि राजु नार्जारिखौ मदद होनो थाखाय इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैबाय नार्जि नार्जारि बिथाङा फोरमायथिदों दि सिगाङाव गाव एपिबि राजखान्थि दोलोआव दंमोन नाथाय टिकेटखौ लानानै थगायदों जायनि थाखाय उदां बिजाथि महरै गसंदोंमोन होननानै मिथिहोदों आरो दा उदां बिजाथि महरै नमिनेसन होनायखौ बोखांनानै लासिगोन होननानैबो मिथिहोदों बे समाव बिथाङा इउपिपिएलनि बिजाथि राजु नार्जारिखौ मदद होनो थाखाय ओंखारबाय मुम्बाइखौ बमाजों सोमावग्लुंनो हुमखि हरदों उदखारिया मुम्बाइ ट्राफिक कन्ट्रल रुमनि अफिसियेल वाट्सएप नाम्बाराव मेसेजनि गेजेरजों उदखारिया हुमखि हरदों लास्कार इ जिहाद उदखारि हान्जाया मुम्बाइखौ बमाजों सोमावग्लुंहोनो थाखाय हुमखि हरदों गासै गं 34 गारियाव हिउमेन बमफोरखौ दोनखानाय जाबाय होननानै हुमखि हरदों आरो 400 केजि आरडीएक्सखौ बेफ्रुहोनो हुमखि हरदों जिथि गणेश चतुर्थीनि फेस्टिभेलावनो बे बमाखौ बेफ्रुहोनो थाखाय हुमखि हरदों लास्कार इ जिहादनिफ्राय आरो दासिम 14 लास्कार इ जिहादनि उदखारिफ्रा भारताव हाबफैखाबाय होननानैबो मिथिहोहरदों मुम्बाइ ट्राफिक कन्ट्रल रुम अफिसियेलनि वाट्सएप नाम्बाराव उदखारिनिफ्राय बेबायदि मेसेज सौफैनायनि उनावनो सांग्रां जादों मुम्बाइआव क्राइम ब्रान्च एन्टि टेररिज्म स्क्वाड आरो एजेन्सिफोरा बेनि सायाव गोख्रों नोजोर लाखिदों आरो दासान्दि मुम्बाइआव गोख्रोङै सेबनाय हाबाखौ मावगासिनो दङ रौता बियाबाव बीपीएफ आरो बीजेपीनि गेजेराव बुजाबुजि जाबाय नामा जायनाखि रौता बियाबाव बीजेपीआ बिजाथि होआखै बे लेखायै बीजेपीआ बीपीएफखौ मदद होनो सिगांबोनायखौ नुनो मोननाय जादों सेलाइकाटी प्राइमारि सिंनि लखिपुर गामियाव बीजेपीनि माखासे मावथिफोरा बीपीएफआव जयेन जादों आरो माखासेया बीपीएफखौ मदद होदों बीजेपीनि इलेक्शन मेनेजमेन्ट कमिटिनि को-इनचार्ज बिथाङाबो बीपीएफखौ मदद होनो सिगांबोदों रौतानि बीजेपीनि हाइकमान्डआ बीपीएफखौ मदद होनो थाखाय बुंथि हरदों बे लेखायै प्राइमारि आरो ब्लक लेभेलजों सावरायनानै बीपीएफ दोलोखौ मदद होनो ओंखारबोदों आरो माखासेया बीपीएफआव जयेनबो जाबाय होननानै फोरमायथियो बिथाङा रौता बियाबाव बीपीएफनिफ्राय चरण बर' आरो इउपिपिएलनिफ्राय डक्टर नीलुत सोरगियारिनि गेजेराव गेलेनाय जागोन जायनाखि दा बीजेपीआ बीपीएफखौ मदद होनो ओंखारबाय बेनिखायनो बीपीएफनि बिजाथिया देरहानाया 80% जाबाय होननानै फोरमायथियो बीजेपीनिफ्राय बेनि अनगायैबो फोरमायथिबावदों दि इउपिपिएलनि डक्टर नीलुत सोरगियारिनि गोबां मददगिरिफोरानो गावनि जायगायावनो इउपिपिएलखौ नागारनानै बीजेपीखौ मदद होनो ओंखारबोदोंमोन नाथाय दा बीजेपीनि बिजाथि गैयैलाय बिथांमोनहाबो बीपीएफआवनो जयेन जाबाय बिस्वनाथ हिसाबै सा 559 बीजेपीनि मावथिफोरा जयेन जागोन दा सा 84आ जयेन जाग्रोबाय आरो बेबायदिनो सुबा जयेन जालांगोन होननानै फोरमायथियो बीजेपीनिफ्राय जयेन जाफैनायखौ दुंब्रदै बरायदों बीपीएफनि बिजाथि चरण बर' बिथाङाबो आरो बीपीएफआ सोरखाराव फैयोब्ला उदालगुरियाव गोदान साब डिभिजन बानायनो रादाय होदों लोगोसेनो पीएन आरो बिफाननि ब्लक गायसनगोन बे ओनसोलाव होननानै रादाय होदों सोलोंथाइनि थाखाय ब्लक एलिमेन्टारि इडुकेसन गायसननो रादाय होदों सावस्रिनि थाखाय ब्लक पीएचई बानायनो थाखाय रादाय होदों आरो जायफोर गामिया बिटिसिआव हाबनायनिफ्राय थालांनो गोनां जादों बेफोर गामिखौ बिटिसिआव सोनायनि खामानिखौबो मावगोन होननानै रादाय होयो चरण बर'आ जायनाखि बीपीएफआ सिंगल डिजिट बा मोनसेल' मासिजों देरहागोन होननानै प्रमद बर'आ बुंबोबाय थादों बेनि सायावबो चरण बर'आ फिननाय होयोदि प्रमद बर'आ बुंनांगौ होननानै बुंखागोन नाथाय बेखौ रायजो राजायासो फोरमायगोन बीपीएफआनो सोरखार दागोन होननानै दाबिबो खालामो बिथाङा आरो प्रमद बर'नि खुगाया बांद्राय बुंनायनि थाखायनो बिथाङा गाब्रदों जेसेबांखिनिखौ मावनो हायो बेसेबांखौल' बुंनो नांगौ होननानैबो बुंथियो आरो बिटिआर गोरोबथाया 80% मावफुंजाबाय होननायनि बेलायावबो सोंथि खालामोदि फरायसालिखौ सोरखारि खालामनायनि जौखोन्दोआ बेसेबां
बिटिआरआव मोन 40 बियाबखौ बांहोनानै मोन 60 बियाब जानो नांगौमोन। बेखौ मावफुंनायनि जौखोन्दोआ बेसेबां? एनडिबिफोरखौ साबेसेखौ उदां खालामनो हाखो बेनि जौखोन्दोआ बेसेबां? सेन्ट्रेल इउनिभार्सिटिखौ बानायनायनि जौखोन्दोआ बेसेबां होननानै सोंथि खालामो चरण बर'आ। फिसाय थैखांनायनि सारादु जोबनाय लोगो लोगोनो बिहामजोखौ न'आव सोआसै सासे बिहावा। बिहामजोखौ न'आव सोआलासे गुबुन आइजोखौ न' सिङाव लानानै बिहामजोखौ बायजोआवनो दोनबाय आरो न' सिङावबो हाबनो होआसै सासे बिहावा। गुवाहाटीनि काहिलिपारा हिरिम्बाफुराव जादों बे जाथाया। बिहामजो सबिता देखाया बायहाटायाव फिसायनि सारादु खुंनानै बायहाटानिफ्राय गुवाहाटीनि काहिलिपारा हिरिम्बाफुराव न'आव फैफिननायावनो बिहावा बिहामजोखौ न'आव सोआखै। सबिता देखानिया सानै फिसा दङ, सासे 6 बोसोर बैसोनि आरो सासे 16 बोसोर बैसोनि। 12 रिंगानिफ्रायनो दरजा बुसेयावबो बिहावा दरजाखौ बेखेवनानै होआखै। हरजासेयावबो बिहावा दरजाखौ बेखेवनानै होआखै। पुलिसनो अजद हैनायनि उनावबो पुलिसाबो केसखौ आजावनो गोसो गैयैखौ दिन्थिदों आरो जेंनानि सायाव सुस्रांनानै होनो जेबो राहा लायाखै पुलिसाबो। बिहाव भुबनेश्वर देखानि बेबायदि सोंखारि जाथाव आखुथाया सोराङाव फैदों। रायजो राजाफ्रा ओंखारनानै बिहाव भुबनेश्वर देखाखौ सोंखारि हैदों, नाथाय भुबनेश्वर देखाया जेबो लाजियालासे रायजो राजानि सायावसो उल्थायै गाग्लोबदों बेखौबो मिथिहोदों। हेलिकप्टारजों फोसावदिं मेल खुंनायाव मुखुब प्रमद बर'आ। तामुलपुर जिल्लानि दरंगाजुलि बियाबाव प्रमद बर' आरो दरंगाजुलि बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि जलेन दैमारि बिथांमोना बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों। हा-हुनि जेंना सुस्रांनायखौ लानानै बा जेंना सुस्रांनानै होनायखौ बिथा खालामनानै फोसावदिं मेल खुंदों प्रमद बर' बिथाङा। 2003 मायथाइनि सिगां बिजिआर हायाव थानाय सुबुंफोरनो हानि पाट्टा होगोन होननानै रादाय होयो प्रमद बर' बिथाङा आरो इउपिपिएल सोरखार फैफिननाया रोखा होननानैबो दाबि खालामो बिथाङा। बाक्सानि अदालबारियावबो प्रमद बर' बिथाङा बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों। मसलपुर बियाबा गोनां बियाब होननानै बुंथिबाय प्रमद बर'आ आरो 15,000नि बांसिन भट मोननानै देरहागोन होननानैबो दाबि खालामबाय। पुवर मेन इलेक्शन मेनेजमेन्ट थिउरिनि बायदियै मोन 3,200नि बांसिन बुथआव इउपिपिएलआ खामानि मावबोबाय थादों आरो रिपर्ट होबाय थादों। रिपर्ट होनाय बायदिब्ला इउपिपिएलखौ मदद होग्राफोरा मोनफ्रोमबो बियाबाव 6,000 नखर दङ आरो बेयो जुलाइ दानाव बांनानै 7,000, 8,000, 9,000 सिमहालागै सौफैदों होननानै फोरमायथियो आरो इउपिपिएलआ हारसिङैनो बांसिन मासेयाव देरहानानै हारसिं सोरखार दागोना रोखा होननानैबो दाबि खालामो। बेसेबां मासेयाव देरहागोन? 20-30आव देरहागोन होननानै बुङोब्ला रायजो राजाखौ गोरोन्थियै दैदेननाय जायो। जों मा मावगोन, जों मा मावगासिनो दङ आरो जों मा मावनो थांगासिनो दङ बेखौसो जोङो बुंनो नांगौ होननानैबो फोरमायथिबाय प्रमद बर' बिथाङा। फरायसालिखौ सोरखारि खालामनाय आरो टिउटर फोरोंगिरिफोरनि सायाव माखासे गोनां खोथा फोरमायथिदों आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनोज बिथाङा। टेट उथ्रिसारनाय नङाब्ला फोरोंगिरिनि साख्रि होनो हाया, बेनिखायनो टेट बा बिएड डिएलएड गैयिफोरनो साख्रि होनो हानायनि गोहोआ आसाम सोरखारनाव गैया होननानै बुंथियो डक्टर रनोज बिथाङा। बिथाङा फोरमायथिबावदों दि नेशनेल काउन्सिल अफ टिचार इडुकेशननि बायदियै मा क्वालिफिकेशन बा इलिजिबिलिटि नांगौ बेयो दंखायो। बे लेखायै प्रफेशनेल कर्स खालामनाय फोरोंगिरिफोरनि सायाव फैगौ 10 अक्ट'बरनि गेजेराव गासैबो नायबिजिरनाय जागोन। बेनि उनाव बिथांमोनखौ फोरोंगिरि हिसाबै थिसननाय जागोन। नाथाय जायफोर प्रफेशनेल कर्सखौ खालामाखै बिथांमोननि दान बान्थाखौ बांहोनो थाखाय साननाय जागोन होननानै बुंथिबाय। बेनि अनगायैबो प्रभिन्सियेलाइजेसन एमेन्डमेन्ट आयेन लाबोनायनि थाखायबो एसेम्ब्लियाव अक्ट'बर दानाव जिरायगोन होननानै फोरमायथियो आरो जेरैबायदि पास जागोन बे लेखायै फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायनि खामानिखौ मावगोन होननानै बुंथियो डक्टर रनोज बिथाङा। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।